खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि पवित्र बिटेक इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला बयबो जोबजासिम नायलां अब्लानो गासिबो खोथा बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन। माने आं दाखालि नै बे भिडिअखौ होदोंमोन ना, बे भिडिअआव बुंदोंमोन आङो अन्थाइनि दैजों 18टा बेराम हामो होननानै, नाथाय गोबां सुबुंफ्रानो बे भिडिअखौ कमप्लिट नायालासे गोबां कमेन्ट खालामगासिनो दं बे अन्थाइनि दैखौ बहा मोनगोन आरो एड्रेसा मा होननानै। नाथाय आं गासिबनिबो कमेन्टखौ रिप्लाइ खालामनो हायाखै, मानो होनबा गोबां कमेन्ट फैदों बेबायदिनो आं सोरनिखौ रिप्लाइ खालामख'जेननो। नाथाय बे सोंथिनि फिनआ बे भिडिअआवनो दंखाजोबोमोन, नोंथांमोनासो कमप्लिट नायाखै बेनिखायनो बुजिनो हायाखै। दा थेवबो आङो बे जरासे गोसोम आरो गुफुर अन्थाइनि दैखौ बहा मोनो आरो बोरै थांनांगौ बिनि सोमोन्दै फोरमायनानै होनो थाखाय आं फिन भिडिअ खेबसे लाबावनाय जाहैबाय। दा होनबा नोंथांमोना भिडिअखौ गासिबो जोबसिम नायलांबानो जाबाय आरो। दा माने नोंथांमोना बे गोसोम आरो गुफुर अन्थाइनि दैखौ नैबे एड्रेसावनो मोनगोन। गामिया जाहैबाय आकिगुरी, kungring, Runikhata, Chirag। बे एड्रेसावनो नोंथांमोना बे गोसोम आरो गुफुर अन्थाइनि दैखौ मोनगोन आरो बे अन्थाइनि दैजों 18टा बेराम हामो होननानै फोरमायनाय जादों आरो गोबां सुबुंफ्रानो फोरमानबो मोननाय जादों। आरो दा मोनसे कमेन्ट दङ, बेखौ मा बारायाव हरो आरो मा नांगौ। बे जरासे गोसोम आरो गुफुर अन्थाइनि दैखौ सप्तानि गासिबो बारायाव मोनगोन, जेब्लानो लांफैयो अब्लानो मोनगोन आरोना। ओमफ्राय बेखौ लांफैनाय समाव नोंथांमोना गय-जरा फाथै जरा लाबोफानांगोन आरो लोगोसे बे मुलिखौ लांफानो थाखाय नोंथांमोना बथलबो लाबोफानांगोन आरो बथल। आरो जुदि नोंथांमोना नायखांजानो लुबैदोंबा नोंथांमोना गय-जरा फाथै जराखौ 9 जरा लाबोनांगोन आरो थाव गुबै बा थाव गोथां लाबोफानांगोन। अब्ला नोंथांमोनखौ बेयो नायनानै हरगोन आरो मा जादों मा जायाखै। दा बेखिनियानो जाहैबाय आरो दा बै जायगासिम बोरै मोनहैनो होनबा आं बिनिबो फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होदोनि, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांबानो जाहैबाय। जुदि नोंथांमोना मेन रड बा हाइवेजों फैदोंबा नोंथांमोना फार्स्टआवनो हमहैनांगोन सामथाइबारि थिनालि होननाय जायगाखौ नोंथांमोना हमहैनांगोन आरो रडजों बे 4 लाइनजों थाङोबा सामथाइबारि मोनसे थिनालि दं, बेजों ओरैजाय साहा थांनांगोन। साहा थांनानै मोनसे गुरुबासा मोनहैगोन। गुरुबासानिफ्राय थांनानै रुनिखाटाखौ मोनखांनानै रुनिखाटानिफ्राय आरो 3 किल'मिटारसो थांनानै मोनसे बुरथिनालि होननाय जायगा मोनगोन। बेयाव बेनार दंखायो मोनसे बुरथिनालि, बिनिफ्राय ओरैजाय आगसिथिं हाबलांनांगोन। आगसिथिं हाबलांनानै ससे थांबाथाय ब्रिज मोनसे मोनगोन। बे ब्रिजखौ बारनानै टार्निं दं, टार्निंनिफ्राय ओरै साहा थांनानै आगदाथिं मोनसे ससे थां, आगदाथिं बेनार नुगोन आरो नैबे बेनारखौ नुगोन। ओमफ्राय जुदि बे बेनारखौ नुबाय नोंथांमोना बे बेनाराव थाथ'दो, ओमफ्राय ओरैजाय सानजा गयबारि सिंजों हाबलांदो, अब्लानो बे अन्थाइनि मुलि हरग्राखौ नोंथांमोना मोनहैगोन आरो बे जायगासिम सौहैगोन। दा ओमफ्रायो जाय बिथांमोना गोजाननि ट्रेनजों फैनांगौ बिथांमोना ट्रेनजों फैबा क'क्राझाराव ओंखारदो। क'क्राझारनिफ्राय फैनानै नोंथांमोना कारिगावनि गारि गाखोदो। कारिगावनिफ्राय ओमफ्रायो बे माबायाव सामथाइबारि थिनालि गारि गाखोदो, बिनिफ्राय रुनिखाटा थांदो, बिनिफ्राय मोनहैबाय आरो। ओमफ्राय क'क्राझाराव ओंखारदोंबा डाइरेक्ट गारिबो मोनो, बेयो सामथाइबारि थिनालिसिम गारि मोनो। ओमफ्राय बिनिफ्राय ओरै साहा रुनिखाटाखौ गाखोदोलाय आरो ना। ओमफ्रायो दा बे अन्थाइनि दैजों मा बेराम हामो होनोबा 18टा बेराम हामो जाहैदों। 18टा गोबां मानसिफ्रानो लोंनानै बे मुलिखौ लोंनानै फोरमान मोनदों, बेनिखायनो दा बेखौ जोङो ससियेल मिडियायाव एसे दिन्थिनाय जादों आरोखि। दा होनबा दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन। जाय बिथांमोना दाख्लैनि नै बे भिडिअखौ नायनानै बुजियाखैमोन बा मिन्थियाखैमोन, बे भिडिअखौ नायनानै आं नोंथांमोनखौ मिन्थिबाय होननानै आसा खालामनाय थाबाय आरो। दा होनबा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो। अके, गुड नाइट। आं बे भिडिअखौ दा मोनायावसो खालामनाय जादों। गोबां मानसिफ्रानो सोंहरगासिनो, आं डिसक्रिपसनाव नाम्बार होदोंमोन नालाय। दा आङो डिसक्रिपसनाव गासिबो डिटेल्सखौ लिरना होबावगोन, नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै मोजाङै फरायहैबानो जाबाय। दे होमबा, अके, बाय, गुड नाइट। नै बेनो ना अन्थाइनि दैया? औ बेनो, नै दा देखायबाय बेनो। दा बेखौ सोमबा बियो बिदि रस ओंखारो। बे बुस्थुआ गोजों जायो, जाथिथि जायो। दा बाहाय बिदि जादों आरो। ओमफ्राय गोसोमबो जायो सम जे तिथिखौ लानानै पुर्निमा बा बे एकादशि समफ्राव बियो कालार सोलायो आरो सम बे अन्थाइजों लोगोसे बे दैया कालार सोलाय जाहैबाय ना? कालार सोलायो। पुर्निमा तिथि बा एकादशि तिथि बेखौ लानानै गोसोमबो जायो, गोजाबो जायो, ओमफ्राय गुफुरबो जायो। मोनथाम डिजाइननि रं ओंखारो आरो। दा एसे जाथिथि नुदोंना? जाथिथि दङ दा बेबायदि।
आरायग' जाथों होननानै बोर बियो बयबो फैनानै लांफैबानो हामगोन आरो जोङो गासिबो आइ आनान गसाइनाव बोर बिनानै जों गासिखौबो मोजां खालामनो नाजागोन। दैया माने दहाय गोग्गोमोन ना दहायो ओमफ्राय दा गुबुंले जालांबाय आरोना मुलि ओंखारनानै बेलाय नै रायजोफोरनि सिगाङावनो मुलिया ओंखारगासिनो देखायबाय बयबो दं इयाव नै सासे सानैल' मानसि नङा नै गोबां मानसि दङ मुलिया रायजोफोरनि मेगनावनो ओंखारदों आरो एकदम हां सरथेनानै दङब्लाबो बेखौ सामसजों एरखावनानै दौवोबा रैखा मोनगोन होननानै जे आफायाबो आइयाबो बुंदों आरो आफा शिबाबो बुंदों आइयाबो बुंदों जे नैबे बुस्थुआ जाहैबाय जे आइ बिसोरनावबो मेगन दंना जे ओमफ्राय बेबो आफा शिबनाव मेगन दं मेगना नैबे नङा होमबा बे बुस्थुआ आइ बिसोरनि मेगनसो मेगनसो जेरावबोथ' जेरावबो गैया जे देखायनो हागोन दांनो मोनाबा एसे दांनाय जाबाय बुस्थुआ नै जेरैथिंबो गैया बे बुस्थुआ स्लिम स्लामजोबसो जे बे बुस्थुआ नै बेबायदि ओमफ्राय नैबेहाय दस्रा बाय मेगन बायदि दं बेजों नायदो बेलाय बेजों एखे मेगनजों बिनि खाफालखा बेबायदि दा बेनो आरो दा जोङो बेखौ मोनसे गोथार बुस्थुआव जों थामा बाल्थिङाव सोमनानै दोनो आरो जे स्टिलफ्रावबो सोमजाबावा स्टिलाव सोमबाबो अरख'जोबो एस बुस्थुआनो जे मारै जायो एकदम अरख'जोबो बुस्थुखौनो एकदम बोरैबा माबा मा होनो संख्रिफोर होनानै अरख'नाया बेबायदि जाजोबो ओमफ्राय दा सोमनो हाया ओमफ्य दा बे थामायाव सोमबाबो थामाखौ सेस गोसोम खालामजोबो ओरैनो दै दोननायाथ' बिदि जाया बेफोरबायदि खालामनो हाया दा बेबायदि जायो आरो बे बुस्थुआ बिदि ओंखारबाय दहाय दोनजोबना गोसोम ओमफ्राय दा नै माबा जालांबाय बिदि जायो जा जोङो आइ आफा रायजो राजाफोरनि सिगाङाव देखायनाय जायो बेखौनो जों मानो खोमसि खामानिखौ मावनो आइ आफानि सिगाङाव जोङो सैथोखौनो जों नैबे बिथांमोनानो जाहैबाय माखासे दिनै दै सान्थि लांफैनो फैनाय सुबुंफोर नोंथांमोना नायनो हागोन बिथांमोना नै दा बे जोंनि माबाखौ मानिकखौ नायदों आरो लोगोसे फट'बो खेबनानै लादों बयनिबो सिगाङाव दिन्थिनाय जादों आरो दा नोंथांमोनाबो लांफैनो हागोन जायगाखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना डिसक्रिपसन मथे नायनानै फैबानो जाहैबाय नैबे मन्दिर दान होफैनाय मन्दिरा साख्रि मोननानै होफैनाय ओइ सिङाव लांनो हागोन नामा आरो